এই যাই ফেলে এই মোটর যা মোটৰত সোমাব নহ'লে এই मा करू नंबाय थाखो गाबख्रावलाबाय थायो मिसा मिसि लांफैलायबाय मोनानायखाय लावखारा फिसाद्राय हारसिं लांनो हाया र' खेदा खाबिर'थ बेलगर मटर सिङा देनसे मिटे देन मिटे आर मिने देन आर देन दला गांसां गैया रानजोब्बाय सेस फानहरलै बिजय खाबाय थायो बेखौनो जय बिनि नामा बिनि तले दे सा dekibi na dekibi merom dekibi na merem motor re bang jom motor dala na rat chaulun kha ei bini kit phale namai di nol ha ki sakal aise to sob na hanai kunduba oi phale nama tole di birat gojan langlai labolayane मोना तो और भादर मोना लुया जल्दी लुया जा नाम हरे लामा सिनाय बायदि खालामनाङा बोरमा नैबेनो एक्टरा गांसोआनो गैला सेस रानजोब्बाय अखाबो हाला माथो चला सोरबाफोर बोरमा फिनो गोसो दंबा नैबे टाइमावनो स्टार्ट खालाम बारा प्रब्लेम जाया बे समाव थान्दाद्रायावबो बहुत प्रब्लेम फैयो आरो नै माबानिफ्राय
एप्रिल मे बेफोरावहायबो एसे प्रब्लेम फैयो बेनिखायनो दा एडभान्सके माबाखानानै लाखानानै भेक्सिनफोरखौ खालामनानै लाखाबा बिराद मोजां आरो नङाबा एप्रिल मे जुन मथा मथि जुनहालागै पिपिआर आरो एफएमडि बिराद जानो चान्स थायो आरो भेक्सिन होआलासिनो मालाबाबो लाखिखाथारनाङा हाय ओरे ए भगबान था